everyone, welcome back to my Konisor YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअआव आरोबाव फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय आरोना। दिनैथ' गोदान बोसोर बैसागु बोथोर आरोना। गिबि सान जागायजेनबाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायजों लोगोसे आरो खुलुमनाय सिबिनायखौबो नोंथांनिसिम बावहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो बे गोदान बोसोर रंजालि बैसागुखौ मोजाङै मोजां खुंफुंलांनो हागोन। आं बेखौनो मिजिंथिबाय। थांनाय बोसोरफोरनि दुखु दाहा बावथ'नानै बे गोदान बोसोर रंजालि बैसागुआव नोंथांमोनाबो बयबो मुखुब जानानै रंजागोन होननानै मिजिंथिबाय आरोना। बेनिखायनो जोंबो देलाय मालायसो ओंखारबाय आरोना खुलुमनो थांनो होननानै। गोदान बोसोर गिबि सानावहाय गेदेरा उन्दैनो बोर होयो आरो गेदेराव उन्दैफोरा बोर लायो आरोना। होमब्ला जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा इन्टारेस्टिं मोनो अननानै जुदि नायलांबानो जाबाय। आरो जायफोरा आंनि चेनेलावहाय गोदान बिथांमोनाबो अननानै साबस्क्राइब खालामनानै गालाङो आरोना। बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै, नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना। बेयो जोंहानि आबै आरो बाबानि बिमा आबै, ओमफ्राय गोदान बोसोरनि गांसे गस्ला गिफ्ट होबाय आरोना आङो। ओमफ्राय नै दसे माने बाबा शिब मन्दिरावहाय आर'ज गाबबाय आरोना गिबि साननि थाखाय, जाहाथे गोदान बोसोरजों लोगोसे बयनिबो साननाय हनायफोरा जाफुंसारथों होननानै बाबा शिबनावहाय आर'ज गाबबाय आरोना। ओमफ्राय नै आब' मोनानो दं आरोना। ओमफ्राय आब' मोनावबो जों थांदोंमोन आरोना। आब' आदामोननि थाखायबो फिसा फिसा गिफ्ट लाबोनानै फैदोंमोन आङो गोदान बोसोरनि। बेनिखायनो नै एसे खुलुमबाय आरोना आब'मोनखौबो। ओमफ्राय नै आंखौबो खुलुमबाय आरोना, बोर सारस्रिनायबाय आरोना फार्स्ट टाइम रोङाब्लाबो। दे मोनसे हाबलायबाय बारायलायबाय नुथाराखै सं खाथि फै खलम हरला खनसे बाय दिनलायबाय। मा हिरामनि ओंखारनांगौमोन खोमा दसे हिरामनि नानि हिसानि देराय हायो खनसे बा ओंखारबोबाय बयबो लारि लारि नै गोदान बोसोरनि बैसागु बोथोरावलाय बयनिबो बोर लानांगौ। नै इयाव सोफा नै दख'ना मेख्ला लादों आंबो बुरैबाय खोमा। ओमफ्राय जों नै दा मामा मोनाव थांदो आरोना, माने आइनि फंबाय मोनानाव। मानोबा जोंहा आइया गामिनिनोखा आरो एसे थांबानो मोनगोन आरो। नै मामा मोनानि न'आ न'फोरा आलाय सिलाय जानानै दं आरोना, माने न' खोगासिनो नै बिसोर, बेनि थाखायनो आलाय सिलाय जागासिनो आरोना। भिडिअ लाग्रायाबो
katonan mulai lang lah. Masih kulit dah pulang aja. Yang sih ban bukan Pak. Nah lah ini ni ba boy. Mama sih. Mira deh mama. Ini pun baik. Hari ini dia bisa putar ni. Bisa ke putri. Deh Ah, mama. bisa lah. Sana na mana ya nih? Ya ini mana? Pung bayi ni jauh aneh. Ini map Syah. Saya sekolah ni. Saya kayak kan selewek korban terlibat sambil kesetar. Oh my god. Mahal kurang. Menjadi orang kaman mau sih bukan saja dah. Terima kasih. Baik. Kolar berbeza sih. Kung kami kung apa ini? Anda baru nanti di mana pun bro. Ini mirip mah kayak. San gue saja zubai. Pribadi gue sasan lo amane. Nah, kesatuan dan sana. Ini lah si gang ke mak. Tuh, kunyang. Oh, jauh saya. Lengpui. Leng. Ayo. Ucap. Leng deh. Sanuan gue satar saya nih gue bawa ke dalam leh. Digrisau. Kamu juga nih. Oh my god. Sampai tuh. San bisa terhalang. Oh. Udah patut sih kan. Enggak nah? Nah, deng lah. Deng. Bebel.